खुलुमबाय बड'लेण्ड रादाबाव बयखौबो बरायबाय। एनडिएफबिनि बारग' आफादगिरि रन्जन दैमारिखौ गुवाहाटी सेसन कर्टआव दाय गैयै होननानै फोसावबाय। रन्जन दैमारिखौ दाय गैयै फोसावनाया सुप्रिम कर्टआव जानो गोनां केसनि सायाव मोनसे पजिटिभ रिमार्क लाबोगोन। बे बाथ्राया जों बुंनाय नङा। बे बाथ्राखौ एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंथिदों। बिथां दिपेन बर'आ बुंबावदों दि एनडिएफबिनि बारग' आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे आल्फानि माखासे दैदेनगिरिफोरनि सायाव गुवाहाटी सेसन कर्टआव हियारिं होबाय थानाय जादोंमोन। थांनाय सानाव बे केसनि सायाव गासैबो दैदेनगिरिफोरखौ गुवाहाटी सेसन कर्टआ दाय गैयै होननानै फोसावबाय। दिपेन बर' बिथाङा आरोबाव बुंबावदों दि सिबिआइ कर्टनि सिबिआइ केसआ दासिमबो रन्जन दैमारिजों लोगोसे गुबुन साद' बिथांमोननि सायाव सोलिगासिनो दङ। बे केसनि हियारिं होनाया सुप्रिम कर्टआव जानांगौमोन। नाथाय सुप्रिम कर्टनि चिफ जास्टिसआ सोलायनायनि थाखाय बे केसनि खालारा सोलायदों। बे केसनि गोदान खालारखौ दासिमबो फोसावाखै। रन्जन दैमारिखौ दाय गैयै फोसावनाया मोनसे सिगनिफिकेन्ट जाजमेन्ट, मोनसे हिस्टरि जाजमेन्ट। रन्जन दैमारिखौ दाय गैयै फोसावनाया सुप्रिम कर्टआव जानो गोनां केसनि मोनसे पजिटिभ रिमार्क। आरो बियो सुप्रिम कर्टआव पजिटिभ मोनसे नोट लाबोगोन होननानै जोंहा आसा दङ होननानै बुंबावदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। एनडिएफबिनि आफादगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे आल्फानि जायफोर दैदेनगिरि दंमोन अबिन राजख'वा, अनुप सेतिया, शशधर चौधुरी आरो गोबां बिथांमोननि जि गुबुन मोनसे केस बियो स्पेसियेल सेसन कर्टआव माने हियारिं जाबाय थादोंमोन। आरो बे हियारिं जाबाय थानाय बे केस बिखौ स्पेसियेल सेसन कर्टआ मैया गासैखौबो दखमुक्त माने दाय गैयै होननानै फोसावबाय। सिबिआइ कर्टनि बा सिबिआइ आदालतनि जे सिबिआइ केस बेयो दाबो रन्जन दैमारि आरो गुबुन साद' बिथांमोननिया दाबो सोलिगासिनो दङ। आरो बेखौ सुप्रिम कर्टआव पिटिसना बा हियारिंनि थाखाय जों नेनानै दङ। दाख्लै जानांगौमोन खिन्थु गोदान माने चिफ जास्टिस अफ माने इन्डिया सुप्रिम कर्टनि चिफ जास्टिसआ सोलायनायनि थाखाय बे डेटआ एसे दा माने दोरोददों, गोदान डेट फैगोन। खिन्थु मैया जि रेहायनि जि रायदान होबाय बा दखमुक्त माने खालामबाय, बे केसा आलादा केसमोन। जिहेतु गोबां माने केसाव दैदेनगिरिफोरखौ आइनि भाबै जगरिया खालामनानै दोनदोंमोन बा दैदेनगिरिनि एगेन्स्टआव गोबां केस होनानै दोनदोंमोन। मालाबा जों टाटा केस नुदों, मालाबा सिबिआइ, मालाबा एनआइए, मालाबा गुबुन गुबुन अपारेशन इउनिटनि गोबां केसफोर दङ। आरो बे मैयानि जि दखमुक्त जानाय केस बियो आलादा मोनसे केसमोन। बेयाव दिनै बिथांमोनखौ माने दाय गैयै होननानै फोसावबाय। आरो बियो मोनसे सिगनिफिकेन्ट जाजमेन्ट, बेयो मोनसे हिस्ट्रिक जाजमेन्ट। आरो बेखायनो जोङो सुप्रिम कर्ट अफ इन्डिया, भारत सरकार आरो जायफोरो आइनि भाबै बे केसखौ डिल खालामदों, जोङो खावलायगोन जे जिहेतु मैया दाय गैयै होननानै फोसावबाय, भार्डिक होबाय, दा बेखायनो गुबुन गुबुन केसफोराबो बेबायदिनो रेहाय बा बे केसखौ फोजोबनायनि थाखाय बेबस्था लानांगौ। आरो मैयानि जि लेन्डमार्क मोनसे जाजमेन्ट बियो जोंनि फैबाय थानाय समाव सुप्रिम कर्टआव जानो गोनां केसआव जथेस्थ' पजिटिभ मोनसे माने रिमार्क बा पजिटिभ मोनसे नोट लाबोगोन होननानै जोंहा आसा दङ। आं बेखायनो खावलायबाय जे फैबाय थानाय समाव जोङो बयबो इउनाइटेडलि थानानै जोंनि जेलाव थानाय दैदेनगिरिफोरखौ बा बिथांमोननि केसखौ फोजोबनायनि बेलायाव जों खामानि मावनांगोन। गोजोन्थों। दिनैनिफ्राय जागायनानै 24 नभेम्बरसिम क'क्राझाराव जागायबाय थामथि मैहुर हादोर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलआ। थांनाय 2 बोसोराव बिटिआर खुंथायनि हेफाजाबजों खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो बिटिआर खुंथायनि सिनेमा एन्ड थियेटार बिफाननि हेफाजाबाव क'क्राझार लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायजों क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दिनै 21 नभेम्बरनिफ्राय 24 नभेम्बरसिम सानब्रैनि हाबाफारिजों थामथि मैहुर हादोर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलआ जागायबाय। दिनै 21 नभेम्बराव मोनाबिलिनि 6 रिंगायाव लोरगि थियेटार ग्रुपनि जावलिया देवान, इंराजि रावनि द आक्सियम अफ चइस, 22 नभेम्बराव असमिया रावनि गायान बायानर बिलय, कानाडा रावनि माथिया,
23 नभेम्बराव इटालीनि राव गैयै पपकर्न ब्रेक, हिन्दी रावनि हाकिम, 24 नभेम्बराव आमेरिकानि सिसा आरो असमिया रावनि टेङा मर्टन। बे गासै मोनदाइन नायजाबफोरखौ लानानै खुंनो लानाय 3थि मैहुर थियेटार फेस्टिभेला दिनैनिफ्राय जागायबाय। बेनिखायनो हारिमु अनसायग्रा थुनफावथाय नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोनहा दिनैनिफ्राय बाहागो लाहैनानै बेसेन होआलासे नायनो हागोन 3थि मैहुर हादोर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलखौ।